बे बाराव केसआ एनडिएफबि सोद्रोमाफोरनाव साफा साफा फैहोलांसिगोन। दाखालिबो साननैसो सिगां बिथां बख'आबो माबायदि जाना दङथाय बिथाङा गावनि फेसबुक पेजआवबो हगारनानै लादोंमोन जे मोनसे केस लेखा फैदों। माखासे बाथ्रा बुंनाया बेना थिगैनो दं। थिननायाथ' एनडिएफबिनि लिडारफोरानोथ' थिनदों। बेफोरबायदि बाथ्रायाखौ बिथाङा फोरमायदों, दुखु फोरमायदों दे, बिराद मोजांनो दुखु फोरमायदों। आंनिख्रुइबो बै बेक्तिफ्रा बिराद माने हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बेक्ति बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों। दुखु नाङो बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि खोनायोब्ला। आरो जोंनि एनडिएफबिनि गथ'फोरनाव केसआ मानो थाङा जानो, थांखागोन, बे स्वाभाबिक। जोंनि दैदेनगिरिफ्रा मा खालामनो सानखोथाय एनडिएफबिनि दैदेनगिरि माखासे लिडारफोर दङना, जेब्ला पावाराव दङमोन अब्लानि समाव माने केसफोरखौ बुंदोंमोन जे थांनाङा, कर्ट गानाङा, बेफोरबायदि हेन टेन बायदिसिना बुंदोंमोन। खिन्थु कर्ट गायालाफानो थानानै लिंहरनायाव जुदि थाङालाफानो थायोबा बेसेबां दिन थानाय, नङा होमबा? केसआथ' बियो जोबागौमानि नोंनाव बे फैबाय थागोन। नों पावाराव थानायखायसो, सोरबा लिडारा बुंहरनायखायसो, बा आयेना एसेब्लाबो हमथानानै थायो, बा बैनिफ्राय थाङाखै। नाथायबा दा पावारा जोब्बाय। दा जेसेबां एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दङ, जाय बेक्तिफ्रा हाइनेस्ट केस दङ, बिथांमोना ओरैबायदि कर्ट गाहैबाय थानांसिगोन। बेखौ दा बुंसै, सोरनाव मा बिगोन, सोरनाव मा बुंनानै थांगोन, नङा होनबा? दिनै गोजोन सुक्ति जानानै थांबाय, सान्ति सुक्ति खालामनानै थांबाय। बै सान्ति सुक्ति खालामग्राफ्रा, बै दैदेनगिरिफ्रा मानो बे बाथ्राखौ सानफेराखैमोन? अनलि सान्ति सुक्ति खालामनायनि मुङावहाय मा खालामदों? थगायनाय। माबे बिथिङाव मोजां खामानि मावदों, नङा होनबा? सोर सान्तियै थानो मोनदों? एकमात्र थानो हादों सान्तियै बारग' चिफ बिथां प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी। बै सानैया सान्तियाव थानो हादों। एनडिएफबिनि गथ'फोरखौ बेंगुरा खालामजोबदों। एनडिएफबिनि कयेकजन दैदेनगिरिफोरखौ बेंगुरा खालामदों। आं एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ बुंबावगोनसो, मानो बेंगुरा खालामजाखो नोंसोरो? मानो दिनैहाय नोंसोरो बै सासे बारग' चिफ प्रमद बर'जों मानो थगायजाखो? इन्डिया गभर्नमेन्टजोंथ' थगायजाबायानोसै, दिनै प्रमद बर'जोंबो थगायजादों। मानो थगायजानांगौ जाखो जोंनि एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा? दा बुंनो मोजां जादों, एनडिएफबिया नोंसोर खौसेथियानो गैया। गावस्रानाय आरो गावस्रानाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो बिराद मोजां जादों। आरो बे गावस्रानायनि आन्दोआवबो दङ जे माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे थुलुंगा होनाय। नङाला एनडिएफबिया पिस एकर्ड जाखांनायनि उनावहाय, गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव, सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बेफोरबायदि बै जानाय नङामोन। आरोबाव एकर्ड जाखांनायनि उनाव मेन गोरोन्थियानो डिआर नाब्ला सारखौ, बिथांखौ फिन आरोबाव सोफिननाय, मेन गोरोन्थिया बेनो जानानै थाहैदों। रायजो राजानि नोजोराव दासिमबो बेक्ति हिसाबैसो बुंगोन आं, फरायसा आफादनि दैदेनगिरि बारग' बिथां प्रमद बर', सालिजारि स्टाडि खालाम। प्रमद बर'आ बिराद पारफेक्ट मावदों बे नङा, मावाखै। गबिन्द चन्द्र बसुमतारीया पारफेक्ट मावदों बे नङा। दिनै जोङो, आं 5 बोसोर उल्था अपोजिसननि बाथ्रा हेंथायै बुंबोबाय थादों। मालाबा प्रमद बर'नि
माब्लाबा रन्जित बसुमतारीनि माब्लाबा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि माब्लाबा राकेश ब्रह्मनि माब्लाबा सोरनिबा UPPLनि हेंथा 5 बोसोर बुंबोदों अपोजिसन जाबोदों मानो बुंबोदों आं बुंनो गोसो गैयामोन एकदम थगायसुला महर मुस्रि बाथ्रा बुंनाय बेफोरावनो थगायनाय आरो प्रमद बर'आ दिनैहाय मानो बेफोरबायदि मोननै मोनथाम बिबान लानानै मानो बुंजानो गोनां नंगौलै प्रमद बर'नि माखासे बाथ्राखौ जोंबो नंगौ नोंबो गोरोङा होननानै बुङा बारग' चिफ प्रमद बर' नोंथाङा गोरों नङा रोङा नङा नंगौ गोरों साननो गोरों नाथाय नैबिजों खामानि मावो नैबिजों मावा मिथिबाय बर'नि लिडारा प्रमद बर'आ नैबिजों खामानि मावो नैबिजों मावा गोसोजों माब्लाबाबो मावा अनलि खुगाजोंल' मावो बियो फै जागोन थागोन दे मावगोन दे गाबोन फै नों आंनाव नैबिजों मावगोन नैबिजों मेनलि नैबिजों मावनायखौसो नांगौ नैबे गोसोजों बिखा गोसो गोरबोजों मावनायखौसो नांगौ खिन्थु नैबिजों खुगाजों थैनोबो मावा गोलाव बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि थ' जायखियानो जाया मानो केसआ जोंनि एक्स एनडिपिनि सेंग्राफ्रा बेबाराव खस्थ'आ फिन मोनबावसिगोन